होनना बुङोब्ला जोंनि सुक्लाय सेरफां ओनसोलाव जोङो मोनफ्रोमबो सुबुरियावनो हाबदों आरो मिटिं खालामनो हादों। बयबो स्पष्ट भाबै प्रमद बर' सारनि दैदेननाय जि सरकार आरो प्रमद बर' सारनि दैदेननाय जि दोलो UPPL बिनि नीति आरो आदर्शखौ मोजां मोननानै बयबो बाहागो लालायलायदों मिटिंफोराव। आरो फैबाय थानाय समाव प्रमद बर' सारनि जि खामानि मावनाय सम मर्यादा सम उन्नयन सम बिकास मावनायनि थाखाय बयबो जाति जनगोष्ठीया खौसे जादों आरो बिथांखौ फिन सरकार खालामनो थाखाय थियारि जादों आरो बिथांखौ फिन सिट बानायनो थाखाय बयबो रायजो राजा भटारफ्रा थियारि जादों। आरो थिग बेबायदिनो सुक्लाय सेरफां ओनसोलावबो गोबां माने जोंनि 8टा प्राइमारिनि आन्डाराव थानाय गोबां गामिफोराव सुबुरिफोराव लोब लोब जोंनि UPPLखौ बाहागो लादों आरो फोसावदिं मेलफोराव। आरो फैबाय थानाय समाव जे 22 तारिखआव जानो गोनां इलेक्सनाव UPPL दोलोआ सुक्लाय सेरफाङाव देरहानाया रोखा। मानो होननानै बुङोब्ला थांनाय जे 5 बोसोरनि एक्जिस्टिं बिथांनि जिफोर खामानि मावनाय रायजो राजाफोरा बहुद खुबाव दङ आरो बिथांनि जिफोर खामानि मावनाय जेरैबायदि सानदोंमोन रायजोफोरा जेरैबायदि सिमां नुदोंमोन जेरैबायदि खामानिखौ हेल्प मोनगोन होननानै सानदोंमोन बेबायदि बे 5 बोसोराव नुवाखसै। आरो बिनि थाखायनो फैबाय थानाय जे 22 तारिखआव बिथांखौ बिदाय होनाया खाथां जानानै दं। आरो थिग बेबायदिनो 17 बोसोराव थानाय जि गणेश कछारी बिथाङाबो थांनाय 2020आवनो बिथांखौ बिदाय होदों। एबारबो बिथांखौ बिदाय होनो थाखाय थियारि। मानो होनना बुङोबा बे 17 बोसोराव सुक्लाय सेरफां ओनसोलाव बिभिन्न जाति जनगोष्ठीखौ खौसे लानानै खामानि मावनांगौमोन। बेबायदि खामानि मावनो हायैनि थाखाय बिथांखौ 2020आवनो बिदाय होदों, एबारबो बिदाय होगोन। आरो बेबायदि हिसाबै फैबाय थानाय जि 22 तारिखआव UPPLनि बिजाथिखौ 100% रायजोफोरा खोथा होदों जे 22 तारिखआव बयबो UPPLनि ट्रेक्टराव भट होनानै जोंनि जे बिजाथि बा आंखौ माने सुक्लाय सेरफांनिफ्राय देरहागोना रोखा होननानै बुंनो हायो। बिथांमोना बिथांमोननि कौशलजों माने खामानि मावगासिनो दङ। रां रुफायाथ' बिथांमोनाव हाजासे थागोन। बिथांमोनखौ रां रुफा आं खावलायनो नागिरदों रायजो राजाफ्रा बेबायदि बिथांमोननि कारापसन मावनायनि जि फैसाफोर बेखौ लानांगौ आरो जोंनि UPPLआ जिथु खान्थि मोनसे गायसनदों BTR ओनसोलाव बेबायदि हिसाबै रायजो राजाफोरा बा भटारफोरा जोंखौ भट होनो थाखाय थियारि। बेनिखायनो जों बुंगोन जे जोङो UPPL दोलोआ सुक्लाय सेरफाङाव दिनैनि तारिखआव बुद्धिजीबीफ्रा बुंनाय बायदिब्ला दल संगठनफोरा बुंनाय बायदिब्ला भटारफोरा बुंनाय बायदिब्ला जोङो आवगायगासिनो दङ। आरो फैबाय थानाय 22 तारिखै जि रिजाल्ट माने भटनि जि रिजाल्ट मोनसे मोजां थासारियाव फैगोन आरो UPPLआ देरहानाया रोखा।